थाग्राखौ दिनै बुथारनांगौ गरमजों ओमफ्राय थाग्राथ' बोरै जायगाया अबाय होनो आंलाय बोरै जायगाया बोरै नैबायनो होथारसां र' सलथाखौ फोलावगोनसां नङाबा दा खामग्रोगोनसो आवगाय Oh my god उन्दुबाय थाग्राथ' आंबा इलाय होथारसां बोरै आइ बिफा फैथ'हाय माबार फैथ'हाय माबार Oh my god आयु दोआ गोजौ थांथारबाय माथो आया एफा गोजौ थांबाय दोआ ए मानसियालाय बोरो Oh no मानसिया फाजोबसो आंलाय खेलासो खालामदोंमोन बहा थांखो मानसियालाय ओइ बिफा बहा थांखो Uh-oh आयै माथो दोआ बायसो दङ बोरै मानसियालाय बहा थांखो मानसिया दोआ माथो बायसो दङ मानसिया बहाय थांखो दे माथो मानसिया थिंसायावसो दङ फाग्लाया What? आंलाय ओरैनो खेलासो खालामदोंमोन थदसो जामारबाय Uh-oh आइ बिफा आइ बिफा आया माथो दल' थांदों बेलाय आइ बिफा आया मा जाखो दे र' दानजालायनानै दान्दा मोनबाय आंनि दान्दा र' दा नायहरनां मा जाखो बे माथो दान्दायाबो सौहाया दान्दायाबो सौहाया र' दै सारखौ थांसां र' मावबाय आरो खेबसेखौ नांगौ मावबाय आइ फिसा मा जामारखो बेलाय आं खेलासो खालामदोंमोन गनाबो सौहाया ए माथो जेबो जायाखैलाय बेलाय आयु माथो बायसोमोन आयु थब जि खालामबायलै माबायदि हिनजावलाय बे ओंखारबोदो आं ओरैनो खेलासो खालामदोंमोन फैदो फै Oh my god खेलासो खालामदोंमोन ओंखारबोदो एसे उन्दुबाबो सान्थि गैया हाला बमजों बिदि फरायाबो मानसिखौ आं थाङा आयु मासे अख्रा हौवाहाय बियो ओरैनो खेला खालामनायखौनो ओंखारबोलाबो बियो Uh-oh बाजाराव थांनांगौ मावार फै मोनाखै सस थैबायमोन सस थांना फैफिनोसो बाजाराव थांनायखायसो नांगौ दा नङाबा नाङा मालाय उन्दुनायखौ बिदि खालामनानै आं थाङा बाजाराव माजों ओंखारनो फै आंहा लिंहरगोन फै दे बाजु फै What? उन्दुनो थांनो हादों फाग्लासै बे ओंखारलांदों आं